जों दाहाय koifal challenge खालायनाय 5 मिनिटनि बिसिंखौ सागं साबायना नायनो थाबाव नायथुंनि सासुर खायजाया काटानानै थाखाय सासुर खायनानै तांखाय भिडिअ काटानायनि बागै जों दाबाव खेबो सालायसिनाय koifal 5 मिनिटनि बिसिंखौ सकेया सागं साबायना नायनाय नों दा सानमुखौ सा Chúng ta buộc channel sáng nay trong có kokkiya này nếu mà cái ngờ subscribe khai đi like khai đi फायदे ngay जों दा आङो सुरु खायलायसिनाय 5 मिनिटनि बिसिंखौ सागं साबायना नायलायनाय फायदे स्टार्ट जारि सागं साबायना सागं साबायना नायनो थाबाव स्टार्ट जारि ang chamani ani aro
आरो कायसा ओमफ्राय गसखौबो बथ' चाय दङ बिनो पाइका आंनि पाइका आं chamaniया आंनि आरो कायसा दङ बनो पाइका आं फारि दिया अरनो सिनि भिडिअ फायनानै नायखा सिनि भिडिअ नायदोंदे सालु खायदे दङ सालु खायदे लाइक खायदे शेयार खायदे कमेन्ट खायदे दासान मुसुखा आंथ' सानखा बनो पाइका दासान मुसुखा Bo sen khá ăn phải khá. Video này là khai soi này đi. Này là một soi này đi. Mình có ham là cái ba like cho đi. Subscribe khai đi bell icon click. Sini video आरो बासा काटल फाइ दङ लाइक खायदे शेयार खायदे कमेन्ट खायदे भिडिअ काटल नायनो बागै सिनि भिडिअ काटल फाइ दङ चेनेल chamani अंका सिनि वारनो फाइका जतना हामबाय Jatuh na hambay.